दायो आङो सफैबाय बिथां रुंसारि आवगोलनि बिशप मस्ट राइट रेभारेन्ड नित्यानन्द बरगयारी बिथांनि गावनि न'आव आङो सफैबाय। दानो बिथांनि बे समाव रुंसारि जानायाव गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय दानो बिथांखौ नायनो थाखाय बा बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होनो थाखाय गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय सानजानिफ्राय लानानै सोनाब, साहानिफ्राय लानानै खोला, बेंगल आरो अरुणाचल आरो गोजान गोजान जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय गिदिर उन्दै आरो साफ्रोमबो दिनै सोद्रोमाफ्रा दिनै बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय बिथांनि न'आव नुजाथिफैबाय। आरो गोबां बेबायदिनो गेदारिं जादों, गोबां होंगो दोंगो जादों। माने लामाफ्रावबो ओरैबायदि गोबां सुबुंफोर दंफैयो। दानो बिथांनि बे न'आव दानो बिथांखौ नायनो थाखाय गोबां सुबुंफ्रा सफैनायनि गेजेरजों दानो बयबो जोबथा बिदाय होनो थाखाय सफैबाय। दानो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन, नोंथांमोना स्किप खालामालासिनो जेन' बयबो फारि फारि नायलाङो। बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो फल'वार्सफोरखौ आरो भिउवार्सफोरखौ आरो साबस्क्राइबार साफ्रोमखौबो आङो बे समाव गुरैयै खावलायनाय। Kalau kau ada yang mendengar bahasa Indonesia lagi mana? Andai kan, gue mana tuh nggak andai kan ada boy tuh, ada maksud itu tuh. Gue ini mari mana? Mila Mila nih. Boy terpilih ya. Yang gue favorite terpilih. Adalah Kaji Gau. Kalau Zoran.
अन्नानै आफाजों थांदो दे बिथाङानो जोंहा बागौ बिश्व नित्यानन्द बरगयारिनि अनजालि बिहिया गोबां बे समाव दुखुनि समाव गोबां बिथांखौ लोगो लाफैनो फैदों बिथांनि दुखुआव लोगो होफैनो आरो दानो नैबे बिजामादै आरो बेबायदिनो गोजान गोजान जायगानि सुबुंफ्राबो दिनैहाय बै समाव बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय फैदों लैहोर लैहोर सोनाबनिफ्राय लानानै सानजा सानजानिफ्राय लानानै साहा खोला आसामनिफ्राय लानानै बेंगल आरो गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय दिनै सुबुंफोरा दिनै बिथांखौ जोबथा बिदाय होनो थाखाय नुजाफैदों दानो बे समाव गोबां सुबुंफोर बेवहाय बिथांखौ खावलायबावनो सानदों जाय बिथांमोनहा नायखांबाय सहरखौ ओरैहाय ओरै लामा ओरैहाय लामाखौ बिथांमोन बयबो मान गोनां आलासिफोरखौ जेराव जोङो थांगोन बेयाव जिरायहैनो थाखाय खावलायबाय जों जिरायनायनि बेबस्था खालामदों बेवहाय जिरायनो जायगा मोनजोबनाय
বিভিন্ন ঠাইৰ পৰা অহা আমাৰ স্বকীয় আমাৰ ৰাইট নেতাৰ নিত্যানন্দ বৰগোহাঞিৰ মৃত্যুত আমি আজি যে হেতকৃত্য কৰিবলৈ ওলাইছোঁ, এই হেতকৃত্য কৰিবলৈ অবাক আপোনালোকে শ্ৰদ্ধাঞ্জলি দিবলৈ আহিছে। মই আপোনালোকক আমাৰ এই গৌৰৱ মণ্ডলীত অভাৱী হোৱা হেতুকে মই আপোনালোকক মান জনাওঁ। নুজাবিন হানাই गुबुन गुबुन दिननि सुबुंफोर सफैनो हानाय गुबुन गुबुन संगठन आरो गिर्जानि नङाब्लाबो जोंनि रुंसारि जानाय जोंनि नर्दार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनि रुंसारि राइट रेभारेन्ड बिथां नित्यानन्द बरगोहाञिनो नोंथांमोना मोजां मोननानै दिनै बिथांनि सिजनियाव लोगो लानो फैदों। बिथांमोनखौ आं गिर्जानि दैदेनगिरि जानानै आं नाजावनानै लाबाय। जोंहा माखासे हाबाफारि दं, जोङो बे जायगायाव मावनो जेराव बयबो नोंथांमोना मोखां नायनो मोनो, लोगोसे नोंथांमोना बिबारखौ दाबोथ' मदारेटर राइट रेभारेन्ड सिनास बसुमतारी आरो जोंनि मानगोनां बङाइगाव डायसिसनि